खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरो खनसेबाव बरायनानै लानाय जाबावबाय। दिनै बारा मोजां नङालै, अखा दोमैदों, खोमसि जाबोलायबाय। गुजुगासिनोबो मानसियाबो। दा ना नायनो नागिरदों, ना जेराव ना नायनो आं लोगोफोर बायदि मोनदों। अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। हां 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 जालायबाय, दोमैलायबाय स्रां स्रां नुवा नै। लामाबो हाब्रु गोजाथार। अखा हानायखाय दैखौ हगारबाय नै लोगोफोर। नायनि माबायदि ना मोनदों, नोंथांमोना हजों नायलांबाय थादो। नाखौ बोरै आजावो देखायगोन आं। udah baru ya masih. Kung lang kamu lagi bos. Ini nunggu malah itu. Mau dibuat ini. Ini gimana dia? Ini saya boleh ini. Mudah-mudahan apa taruh mana? Saya lah, ukah bahang jawab. दिनानो बोरैबा अखा हानाय थाइफ्रिगासिनो जुगाव। दिनै ब्लगखौ माबायदि मोनो लोगोफोर? मोजां मोनदोंबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। मालाय बिसोर गभर्नमेन्टनि नङा, कमप्लिट जाथ'वाखै। रावबो गैया। खौ बिदि खिनियावनो दोनथ'नोसै आं लोगोफोर। नोंल'गा बिदि खिनियानोमोन। बेनि थाखाय बेखौ नायगासिनो। बाय बाय।